गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। नोलोबारि बिया बाथौ थानसालि लांगोनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोरारि जथुम खुंफुंनो लाइखुन्थि गायसनबाय। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 28, 29, 30 खालाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा जादों। जिल्ला बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानो खावलायदों। जिल्ला गौथुमनि आफादगिरिजों लोगोसे नोलोबारि आन्सलिक बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना गसाइगाव जिल्ला बिपिएफनि मावखुलियाव बिटिआर कच राजबंशी जातीय परिषदनि मिरु आफादनि गाहाय नेतारि बिपुल रायनि खौरांगिरि मेल। 5000 कच राजबंशी जातीय परिषदनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जागोन। खौरां मेल खुंनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, प्रमद बर'आ कच राजबंशी जनजातिनि बिरोधि। प्रमद बर'आ कच राजबंशी जनजातिखौ नासयना दोनदों। प्रमद बर'आ कच राजबंशी माहारिनि गेजेराव कच राजबंशी जातीय परिषद दानानै होदोंमोन, नाथाय जेबो जौगानाय खामानि मावनानै होआखै। प्रमद बर'आ रादाय होनाय बायदियै जेबो मावाखै। कच राजबंशी माहारिखौ प्रमद बर'आ थगायदों। कच राजबंशीफोरखौ भट बेंक बायदिसो बाहायबोदों होननानै गोख्रों अजद होदों। 14थि सेनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपनि बेखेवजेननाय हाबाफारियाव इन्डियान सकबल फेडारेशननि गाहाय नेतारि डक्टर रश्मि पियासआ बाहागो लाफैदों। बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव आसाम सकबल एस'सिएशननि बानजायनायाव 3, 4 आरो 5 डिसेम्बर फारियै सानथामनि हाबाफारिजों 14 सेनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ क'क्राझाराव जागासिनो दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पज स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां बेखेवनाय हाबाफारिजों जागायजेनो 14 सेनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव हादरनि गं 13 रायजो फारियै आसाम, वेस्ट बेंगल, राजस्थान, पान्जाब, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटका, झारखन्ड, गवा, दिल्ली, छत्तीसगढ़, ओडिशा, कर्नाटका रायजोफोरनि बादायारि हानजाया बाहागो लाफैदों। मैयानि जागायजेननाय बे बादायलायनायाव आसाम आरो झारखन्डनि गेजेराव जायो। बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी। बेजोंनो लोगोसे बाहागो लाफैयो इन्डियान सकबल फेडारेशननि गाहाय नेतारि डक्टर रश्मि पियास, सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, आसाम सकबल एस'सिएशननि आफादगिरि डक्टर शंकर ज्योति ब्रह्म आरो फेडारेशननि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। चिरांनि काजलगावआव मुलुगनां नोरजिया सान फालिदों दुलाराय बिटिआर नोरजिया गौथुमा। बिटिआर ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिफाननि हेफाजाबजों दुलाराय बिटिआर नोरजिया आफादा चिरां जिल्लानि सदर सहर काजलगाव गोजौ फरायसालियाव मुलुगनां नोरजिया सान फालिदों। बे नोरजिया सानजों लोब्बा लाखिनानै गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव फिरफिला बेरहोनाय हाबाफारिखौ दुलाराय बिटिआर नोरजिया आफादनि आफादगिरि प्रदीप मुसाहारिया मावफुंना होयो। गेवलां मेलाव 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लानानै नोरजियाफोरनि माखासे सुबिदा आरो उसुबिदानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो आरो माखासे नोरजिया सुबुंफोरनो हुइलचेयार आरो खोमा खोनायैफोरनि खोमायाव गानग्रा आगजुफोरखौबो गथायनानै होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गासै 4 जिल्लानि गासै 400सो नोरजिया सुबुंफ्रा खौसेयै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। जनाय विधानसभा बियाब थाखोनि खेल महारना जागायबाय। 3 डिसेम्बरनिफ्राय 10 डिसेम्बरसिम सिमेन्ट-सापरि जनाय विधानसभा बियाब थाखोनि खेल महारना जागायबाय। सिमेन्ट-सापरि मिनि स्टेडियाम, एसपि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो सिमेन्ट-सापरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सप्तानाङै खुंफुंजानो गोनां खेल महारनाव जनाय विधानसभा बियाबनि गासै गं 32 गामि पन्चायत आरो सिला फोथार नोगोर कमिटिनि 7,000निबो बांसिन गेलेगिरिफ्रा बाहागो लादों।
जनाय विधानसभा बियाबनि खेल महारनखौ लखिमपुर लकसभानि एमपि प्रधान बरुवा बिथाङा बेखेवनानै होयो। जागायनाय हाबाफारियाव मेथाइ रोजाबो मुंदांखा देंखोगिरि फैगु काश्यप बिथाङा। लोगोसे जनाय विधानसभा बियाबनि एमएलए पवन पेगु, जिल्ला बेंगिरि एसडिअ एमएसिनि मलेन्द्र नार्जारि, भबानि दुवारा राथिराम बसुमतारि, समाज सिबियारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मोनसे गेदेर स्काम जादों। कौटि कौटि रां थगायदों रायजो राजाफोरखौ। हिमालय ससाइटि पाब्लिक कमिटिनि बानजायनायाव दिनै मोनसे रायजोआरि मेल जाना थाङो। बिजनी महकुमानि बर' बाजार हिमालय गावलिया बेंकआव रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो रां जमा दोननाय रांखौ थगायदों हिमालय गावलिया बेंकनि मावथि बिबानगिरिफ्रा। थांनाय 2009 मायथाइयाव गायसनजानाय बर' बाजार हिमालय बेंकआ गोबाव सम रायजोफोरनि रां जमा दोननाय अनसायनायजों सोलिबोदोंमोन। नाथाय थांनाय 2022 मायथाइसोनिफ्राय बेंकआ बेले बेजे खालामो। जायनि जाहोनाव फ्राय 2500 सुबुंफ्रा जमा दोननाय 3.65 कौटि राङा थाबथानानै थायो। दायो रायजो राजाफ्रा बे रांखौ मोननो मेलनि गेजेरजों रांखौ होआब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होनना थांखि आजावो। थांनाय बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गावनि मोननो गोनां रांखौ मोननो नाजासेयाव मोननो हायाखै। बेंकजों लोब्बा थानाय बिथांमोना जुदि रांखौ होआ बिथांमोनखौ आयेनजोंबाबो रांखौ उथायगोन होनना जगदानि रायजो राजाफ्रा बिथांखि लायो। मेलनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला 30निफ्राय 35 सोद्रोमाफ्रा रां जाख्ल'नायजों लोब्बा दङ। ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' खालामना जमा दोननाय रांखौ बेबायदि जायगानि बेंक जायगानि सुबुंफ्रानो फोथाय खेबस' खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बेनिखायनो उननि समाव रायजो राजाफ्रा जेनना थाया आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो डिसिखौ गोख्रों राहा लानो रायजो राजाफ्रा खावलायहरदों। बिजनीआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव साइकेल सालायनाय सन्जीब राय मुंनि सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। चिरां जिल्ला बिजनीनि खावाटिका काली मन्दिरनि मोखाङाव गिख्रंथाव मोनसे जाब्रबथाय। ES2683767 नम्बरनि गंसे बाइकनि सौग्रावनायजों गोब्राब जोखोम जायो सासे साइकेल सालायनाय सुबुङा। जोखोम जानाय सुबुंखौ कसपारा गारगावनि थागिबि सन्जीब राय 40 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सुबुंखौ पेटागाव देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायोब्लाबो मोजां फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बाइक सालायगिरिखौ बिजनी मंगलियानि फैलाव बसुमतारि 19 बोसोर होनना मिथिनो मोन्दों। जाथायथिलियाव बिजनी पुलिस बिफाना नुजाथिनानै जाथायनि सायाव खौरां लायो। हादरनि 6 रायजोनि विधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि देरहानायखौ लानानै गसाइगाव बिजेपि दोलोनि रंजानायनि दोहौ। मध्य प्रदेश, राजस्थान आरो छत्तीसगढ़नि बिसायख'थियाव बिजेपिनि देरहासार जानायाव सराइबिल मण्डल बिजेपि दोलोनि बानजायनायाव गसाइगाव सहराव रंजानायनि फोरबोखौ नुनो मोननाय जायो। उदालगुरियाव बिजेपि दोलोनि सुबुं सांग्रांथि मेल। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय सांग्रांथि मेलाव 4,000नि बांसिन सुबुङा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला गलमागाव हाइस्कुल गेवलां फोथाराव बिजेपि दोलोनि सुबुं सांग्रांथि मेलखौ खुंफुंदों। सुबुं सांग्रांथि मेलाव सोलोंथाइ बिथिं आरो समाज जौगानायनि सायाव सोरखारनि खामानि मावनायखौ रायजो राजानि गेजेराव फोरमायनानै होयो। हाबाफारियाव बाहागो लायो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, एमपि दिलीप शइकिया आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।